थायो आंबो थायो लोगोफोर होनबा खुलुमबाय लोगोफोर आङो फार्स्ट खालामनानै जाबाय नोंसोरनि भिडिअखौ लाइक खालामना हरदोंमोन मोजाङै आङो नोंनि फेसबुक खालामना लाइक खालामना हरनाय इउटुबार लाइक खालामना हरनाय मानसिफोरा बयबो मोजां मोननाय खालामनानै जाबाय दा इउटुबार आं गोबां खुसि लानानै बेसेबां मोननानै जोंनि खैसे लासै खालामदोंमोन आं हिन्जावा बाथौ खुलुमनानै रायजोफोर बाथौ खुलुमनानै बाथौ खावगासिनो दं आङो मोजां मोननानै बुंबाय बेनो बेसेबां लानानै भिडिअखौ खालामनानै जानो हागौ ना रायजोफोर आंनि गोसो मालिजों खालामनाय जादोंमोन रायजोफोरनो नोंथांमोना नोंनि भिडिअखौ खालामना जाबाय आङो फैसा खालामना जानो हागौ इउटुबखौ लाइक खालामग्राफोर नायग्रा मोननि भिडिअ खालामग्रा भिडिअ मोजां मोननानै सिगाङाव लांना लाखानो बाथौ खुलुमगासिनो दङ जोङो बाथौखौ मोजां साफा खालामदों रायजोफोरनो मोनथांमोननो बैसागुनो बाजारायनानै बैसागुआव 15 थारिख जागोन आरोबाव मोनथांमोनाबो बेबायदियावनो भिडिअ खालामनानै जाबाय आंनिफ्राय बेनिखायनो खामानिखौ मोजां मावना लानांगोन जानो दं बोथिया आराम साफा खालामदों साफा आराम जेलाय खालामदों मोनथां बाथौखौनो खामानिखौ लांदों जोंनि दानै हादरखौनो रैखा खालामना जाबाय बिबारानो बिबारखौ आं खाथौ बिबारखौ नायना लादोंमोन नोंनिफ्राय आंनि बाख्राखौ होना लादोंमोन आङो बैसागुनि बाजार होनायखौ फोरमायना लासिगोन आंनि बेनि बायदि बै खाफेला खालामनानै जानो हागौ ना बैसा आराम देलायदों खाफानो बापारै नोङो खांजाहा खोलाहा टेकनिकखौ आदर खाफो फरायना मोजां मोननानै बैजों बैथावखायो आरो बाथौखौ मोजां खुलुमनांगोन आरो फरायनानै बोथोर मोजां मोनो जिरायनो हायो बान्था बावनो हायो फरायनानै मोजां बैथाव लानो हायो आरो मोजां फरायनायनि थाखाय मावनो हायो बैथाव गोबां रां मोननानै बुंना लाखांनो जानो खामायदों बैथा आरो लासैखौ मोजां मोननाया सिमां लादोंमोन बाथौ खुलुमनानै आदर खालामनो खुलुमदोंमोन हिन्जावा साफा बैथो आराम देलायदोंमोन हादरखौ मोजां मोननाय जेरावबो मोजां मोना आरो नायग्रोना लाबानो बिलाइखौ बिबारखौ समायना रमायना मोनदोंमोनबा मानसि बेसेबां मोनना लादोंमोनबा बेसे बावनो हायाखै आरो नै हिन्जावसा हौवासा दङ नै आंनि बिबाबो मा मोनो खामानिया मोथायो आं मोथायो जानलाङा माइरं गावनानै फुनानै लाखानांगौ खामानिखौ मोजां मावनो हाया आं सिगांखौ नायना लानांगौ मिथिबाय माबोरै नोंना मावनाया मोजां मोजां जादोंमोन ना खनाया बेसे मोजां मावदों बिदि आरामनो आंनिफ्राय बेसे मोजांनो मंगलबार शनिबार मोनजाया मिथिबाय बैसे बेमार जायो खुलुमाबाबो बाथौखौ मोजां खालामनानै फोरोंना मोजां जायोबा नायना बुंना जानांगौ माबोरै नोंना माला जिद' बा चोर जालालै जों माला मोनथारदों माथो नै खामानिया बेसे मोजां मोनदों बा बिबारसो रमायना मोनदों माथो नायनो बुजिदो बापारे हादरसानिनो फरायनाय मोजां मोननाया जोंनि बाथौ खुलुमग्राफोरखौ बाहागोआव लानानै जानो हागौ बेनि बैसागुनि 15 थारिख जागोनबा नायनानै बेसेबां बुंबानो जानो हागौ आंनि बियावनि लोगो आंनि बियावनो लोगो जागोनबा बे पिकआप खालामनानै जाबाय नायदों लोगोफोर